गिबियावनो गासै आंनि इउटिउब फेमिलि आरो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। दा आङो आदा निराला रामसियारिजों दङ। नोंथांमोना गोबां इउटिउब चेनेलफ्रावबो नुदों आरो मिडियायाव नुदों। आदाया JNUनि सासे प्रफेसर आरो बियो जाहैबाय जोंनि गहपुरनि। दा आदाखौ लोगो मोननानै गोबां गोजोननाय मोन्दों आरो आदानिसिमबो गोसो गोरबोजों खुलुमनायखौ बावदों। दा बेखिनियाव आङो आदानाव ओरैनो जास्ट मोनथामल' कुइसन सोंनो नागिरदों। दा फार्स्ट कुइसना जाहैबाय, आदायाथ' बेवहाय जेनेबा हाग्रायानो बायजोबाखैमोन, होमब्लानो बे जोंनि दैमालु स्कुलाव फरायनानै बिनिफ्रायनो दावखोलांनानै दिनै सासे साइन्टिस्ट, नायल' जाल' जोंनि गहपुरनि सासे साइन्टिस्ट जा आदाजों समान जानो हानाय गहपुराव दासिम रावबो ओंखारथ'नाय जों नुथ'वाखै। आदायानो मुरबि खर' जोंनि। दा बिनि गेजेराव आङो नैबेखौ फार्स्ट सोंग्रोनो नागिरदों, आदाया गहपुरखौ गालांनाया गोबां बोसोर जाबाय, नाथाय दिनै फैफिननानै गहपुरनि जिथु एरियाफोरखौ नुनानै आदाया मा फिल खालामदों ओरैनो? खुलुमबाय। गोबां सोलायबाय गहपुर दैमालु एरिया। आं दिनै लामा सोङैसो फैदों। जोंनि गोदोआव हाब्रु दंमोन, हा गुबैमोन। दा थारमाने लामाया सोलायजोब्बाय, न'फ्राबो सोलायजोब्बाय। जोंनि स्कुलाबो गोदो माबासोमोन, दा पाक्का जाबाय। दा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गोबां डेभेलप जाबाय। फैनानै जोबोद मोजां मोन्दों सोलायनायखाय। ओंखायनो आं ओरै सानदों जे दा एयारपर्टआव फैबाय। ओंखायनो दा आं बे एयारपर्ट इटानगर हलंगि एयारपर्टआव ओंखारफैदों। जोबोद मोजां मोनबाय। दा थांलाय फैलाया जाबाय थासिगोन। नंगौ, थारैनो फिननायनि थाखाय आदानिसिम गोजोननाय थाबाय। दा नैथि कुइसना जाहैबाय, जोंनियाव दासिमबो जोंनि गामियारि बिमा बिफाफ्रा मा सानो जे गैयिफ्रा फरायनो हाया, गोनांफ्राल' माखासे फेसिलिटिफोरखौ मोननानै दावखोलांनो हायो, बेफोरबायदि मोनसे साननायफोरखौ दाबो लाबाय थायो। नाथाय जोंथ' दिनै जेनेबा आदानि एग्जाम्पलखौनो जों होनो हायो। जेनेबा बै समाव आदायाबोथ' माबायदि अबस्थायाव फरायलांदोंमोन आदायासो मिथिसिगौ। दा बिनि गेजेराव माबाफोर डिफारेन्स दं नामा गोनां आरो गैयिनि फरायनायनि गेजेराव? फरायनायाव जेबो गोनां माबानि गैया, गोनां आरो गैयिनि जेबो गैया। आंबो गैयामोन सानसे समाव, खिन्थु आं मोजां फरायबाय थानाय नाजानायजों जाबजों दिनै आं इसिबां माने साक्सेसफुल नङा, इसिबां गिदिर मानसि नङा, फिसा मानसि होनब्लाबो थारमाने एसे बेलेगनिख्रुइ एसे साबसिन जादों। बेनि थाखाय आं गावखौ बे दैमालु एरियानि गासैबो रायजो राजाखौ साबायखर होयो, लोगोसे दैमालु स्कुलनि फोरोंगिरिफोरखौ साबायखर होयो। बिथांमोननि मोजां बोसोनजों मोजां फोरोंनायजों आंबो दिन्थिनो हालांबाय। बेयाव गोनां गैयिनि जेबो बाथ्रा थाया। जाय गैयि बिसोरसो बांसिन दावगायगासिनो दं दा, आरो जाय गोनां बिथांमोनाबो दावगायदों। गतिके फरायनाया सिलेबासाव जायखौ फरायनांगौ बेथ' गोनां गैयि होननानै सायख'नानै होआ नालाय, बयबो हायो। आंनिख्रुइ साबसिन हामसिन हागोन, बेखौनो जुदि नाजानाय थायोब्ला आरो जाय गोसो जायोब्ला नाजाबाय था, होनबानो हागोन आरो। नंगौ, थारैनो दायो सोंथिखौ रोखायै आदाया नोंथांमोननि सिगाङाव फिननानै होबाय। दा बयबो मिथिबाय जे बेवहाय जेबो डिफारेन्स गैया गोनां आरो गैयिनि गेजेराव। दा बेयो जोबोद गोजोनथावना। दायो आं नुदों आरो जेनेबा आदानाव थांनानै आं JNUआव थांबाय, आदानि केम्पासावबो हाबहैबाय, हाबनानै नायबाय। माने गोबां मोनसे एनकारेजमेन्ट जादों आरो जेनेबा जोंनि गहपुरनिफ्राय फैनानै जे मोनसे दिल्ली बायदि मोनसे जायगायाव जे जिबायदि ओरैबायदि गिदिर इनस्टिटिउट, माने दा बे जायगायाव जुदि आदाया सासे प्रफेसर जाहैनो हानायाथ' बे गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो आं दा बेखौ सानो आरो जे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जे आदाया दिनै जिथु जोंनो माखासे बाथ्राफोरखौ फोरमायबाय, गाव बबेनिफ्राय बबेसिम थांखो, दा बैयाव माबा मोनसे हेफाजाबफोर नांगौब्ला फरायनायनि बेलायाव, जे आदाया गाव बुंदों जे अनलाइननि थ्रुयैब्लाबो जे माखासे हेफाजाबफोरखौ होगोन। दा माबायदि अनलाइननि थ्रुयै हेफाजाब होगोन, माबायदिया होथावथाव, बेखौ आदाखौ एसे बुंनो थाखाय आं खावलायबाय। फरायनायाव गोबां बिथिं दङ। आं मोनसे बाय'लजियाव आं बिथिङाव जाहैबाय, सोरबा इन्जिनियार दङ, सोरबा डक्टर दङ। खिन्थु बेसिक थारमाने स्कुल लेभेलनिफ्राय बोरै मा फरायनांगौ बेखौ आं एसे साजेसन होनो हायो। आरो मा फरायबा मा जायो बेखौ बुंनो हागोन। लोगोसे माबोरै फरायनांगौ, फरायनायाथ' बयबो मिथिगौ, बयबो नाजाबाय थानांगौ, कन्टिनिउ फरायबाय थानांगौ। आरो बेनि गेजेराव गोबां फेल'शिप दं दानिया थारमाने आं जेरै मोन्दों गोबां फेल'शिप दं। दानि एभिनिउसआ ओरैबायदि अपेन ना, ओंखारबानो थारमाने हायार सेकेन्डारि पास जानायनि उनावनो
BSc निफ्रायनो फेल'शिप मोनलाङो गतिके फरायसा फरायसुलिखौ आं खावलायो जेबो माबा नङा मिथियाबा जाय गोरों बिनाव सोंजागोन आंबो दङ आंनि नामखौ निराला रामसियारि गुगोलाव टाइप खालामबानो ओंखारजोबो आंनि इमेल फन नाम्बार गासिबो गतिके फरायसुलिफ्रा माबा मोनसे सोंनो गोनांब्ला बे आंखौ फन खालामजागोन बा इमेल खालामजागोन आं अरायबो थागोन गावनि हारिनि फरायसुला फरायसुलिनि थाखाय बेखौ जेबो हेसिटेट खालामनाङा बेनो खावलायो बे फरायनाया लासै लासै आंबो बिदिनो फेल'शिप लायै लायै फरायलांदों जोंनि न'खरावबो एसेबां सापर्ट खालामनाय गैयामोन गतिके आं हायोब्ला आं सानो जे साबसिन हामसिन थागोन माथ्र' अबेयाव मा दङ अपेन पजिशनाव खाबु दङ बेखौ नायबाय थानांगौ फरायसाफोरखौ बे खाबु मोनोब्ला नायोब्लाबो जोंनि गथ' गथायफ्रा जोबोद मेलेम गोनां बे हायै जेबो नङा माथ्र' जोंनिया मोजां एक्सप्लर खालामा खाबुआ बबाव दं बेखौ नायनो रोङा थिग समाव थिग माबा खाबुखौ नायनो रोङा बेखायनो एसे जोंनिया बारा दावगालाङाखै आं सानो जे बे जोंनि मेडिया बा ससियेल मेडिया बा इन्टारनेटखौ मोजां इउज खालामनानै बे खाबुफोरखौ नायबाय थायो होमबा आं सानो जे अबाव फेल'शिप दं अबाव फरायनो हायो अबाव मायो आं सानो फरायसाफोरजोंबो हायो आदसा गोजोन्थों आदा दा लास्ट कुइसन मोनसेबाव कुइसना जाहैबाय जोंनि इण्डिया आरो जिथु आदार कान्ट्रिस बिनि गेजेराव इडुकेसन सिस्टेमा माबायदि डिफारेन्स दं होननानै आदाया सानो जेनेबा आदायाथ' गोबां कान्ट्रिफ्राव गिदिंबाय जेनेबा इडुकेसन सेक्टराव गोबां मिथिगौ दा बेनिखायनो माबायदि डिफारेन्स दं बेखौ एसे बुंना होनो थाखाय डिफारेन्सआ बेनो जोंनिया बांसिन थारमाने माबा आरो जोंनिया थियरिटिकेलाव थाङो खिन्थु कानाडायाव थांबा करियायाव थांबा बिसोर प्रेक्टिकेलाव बांसिन थाङो खिन्थु नलेजआ इण्डियानिया बांसिन गोबां नलेज होयो सिस्टेमा बिराद मोजां आरो दा जोंहा गोदान इडुकेसन पलिसि NEP 2020 लाबोदों आं सानो बै जाय प्रेक्टिकेल माबाया आरो माबाया एसे जाफुंगोन आरो सबसे मोजांसिन NEP-निया जाबाय गावनि बिमानि रावजों थाखो बासिम फरायनो हागोन बेखौ जोंहा थारमाने गोबाङानो आसामिस मिडियाम बर' मिडियामखौ गारनानै आसामिस इंलिस फरायो बिथांमोनहाबो आं सानो जे बर'नि माबाखौ रावखौ थुनलाइखौ माबानानै फरायोब्ला थाखो बासिम एसेबाबो गावनि हारिनि साननायखौ फैगोन ओंखायनो आं सानो जे NEP 2020 जेब्ला इमप्लिमेन्ट खालामगोन फुल पेजेट आं सानो जे डिफारेन्सआ खम जागोन आरो जोंनि इण्डियाबो मोनसे बिराद इडुकेसन हाब जागोन होननानै आं सानो आदसा दिनै बेसेखिनि कुइसनखौनो आं आदानाव खालामबाय आरो फैबाय थानाय समफ्राव आदाखौ जुदि इसोरा लोगो मोनहैबाय थायो अब्ला बिनिख्रुइ साबसिन हामसिन आरो कुइसन खालामनानै नोंथांमोननो मिथिहोनो आङो सेस्था खालामगोन दा दिनै बे समाव आङो आदाखौ जोबथारनायाव साबायखर बावनानै गोसो गोरबोजों खुलुमबावनानै दिनैनि बे आदाजों दसे सम सावरायनायखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों नैबे फरायसालियावनो डक्टर निराला रामसियारि आदाया फरायनानै थांदोंमोन जाय समाव फरायदोंमोन बै समाव बेयाव हाग्रायानो बायजोबाखैमोन बै समावनो गोबां दुखु खस्थ' खालामनानै बे फरायसालियाव फरायदोंमोन आदामोना जोंनि आइ आफामोना बुङो जे बै समावथ' बर'फ्रा हादान सिफायजेननाय सम नालाय जानो लोंनोबो बारा गैया थासुमलि रुनानै बिदिनो जोगोनार रुनानै जायै जायैसो फरायबोदोंमोन होननानै जों दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेसो आदाया सासे साइन्टिस्ट जाहैलायबाय बेयाव फरायनानै नाथाय बे फरायसालिया दासिमबो लुगैनाय बायदि गभर्नमेन्टनिफ्राय मोननो हायाखै बेसो दुखुनांथाव आरो गोग्गाथावा बेबो बिनिफ्राय जे सासे साइन्टिस्ट जाहैनो हाबाय बेखौ जों साननो हायो माना आनसार कुइसनफोर फैबाबो नों एग्जामाव लिरनो हागोन मोजां मार्क्समोन ओमफ्राय कन्टिनिउटि नांथारगौ कन्टिनिउटि कनसेप्ट ओमफ्राय जोंनिया मा खालामदों दा फेसबुकखौ माबा माबि शेयार खालामनो नागिरो बै फेसबुक नङाबा वाट्सएप मबाइल खालामना बेयाव मा खालामदों कलाबरेसन माने गावजों गाव रायलायनांगौ मोनसे क्लास सिनियर क्लासजों गावजों गाव वाट्सएपआव फरायनायनि सोमोन्दै रायलायनाय नङा होमबा जेनेबा सासे मानसिया अंखखौ बुजियाखै सासे मानसिया साइन्सखौबो बिदि शेयार खालामनानै मोजां रायलायबानो जाबाय खिन्थु बयबो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ जेब्ला आं माबायाव दंमोन ना साउथ करियायाव गासिबो तामिलमोन माबायाव जौखोन्दोआव 90 जौखोन्दोआनो तामिलनिमोन मानो तामिल थांखो इण्डियानि गेजेराव जेसेबां माने भारतनि दंमोन 90 जौखोन्दोआनो तामिलनाडु दंमोन मानोना बिसोर आं थांब्ला आंनि जुनियरखौ लाबोयोमोन आंनि जुनियरा फैब्ला बिनि आरो जुनियरखौ लाबोमोन माबोरै जाखो बे थारमाने गावजों गाव रायलायनांगौ मिथिबाय गावजों गाव रायलायनांगौ आरो खौसेयाव खामानिखौ मावनांगौ जेब्ला आं माबा मोनसे रोङाबा लोगोआ रोंगौ ना लोगोआ रोंबा बेलेगा रोंगौ ना ओंखायनो जयै खामानिखौ मावलायनांगौ होमबाना मा मोजां जायो दे ओंखायनो सिनसियारिटि नांगौ कन्टिनिउ नांगौ ओमफ्राय बयजोंबो रायलायनांगौ कलाबरेसन खालामनांगौ आरो टाइमखौ वेस्ट खालामनांगौ मिथिबाय बयबो हाजोबगोन आंनो देलाय बुंनाय बयबो हागोन होनना बुंनाय बयबो हागोन
हागोन ना दे मोजां फरायदो गासिबो अल द बेस्ट आरो माबा नांगौबा आंनि नामखौ इन्टारनेटआव टाइप खालामबा जवाहरलाल नेहरू टाइप खालामबानो आंनि नामा फैजोबो फन नाम्बार इमेल आइडि बे जवाहरलाल नेहरू आंनि नामखौ टाइप खालामनानै गुगोलाव होनानै जवाहरलाल नेहरू सोंदो नै माबा मोनसे सोंनांगौबा माबा सोरबा बिएससि फरायनाय दंबा बेयाव मा खालामनांगोन सोरबा बिएससि फरायनाय दं नामा बिएससि साइन्स गैया दा जोंहा माबा दङ दे माबा जुनाव मोनसे ट्रेनिं दङ मास मोनसेनि जुदि सोरबा दंबा बिएससि फरायनाय माबा दंबा एमएससि फरायनायबा थांनो हागौमोन बेयाव जों ट्रेनिं खालामनांगोन आरो मास मोनसेनि थाखाय बेयाव सोरबा बिएससि फरायबा थांनो हागौ एनिवे जियानो जाया जोबोद मोजां मोनबाय जोबोद साबायखर नोंसोर गोजान जायगानिफ्राय फैदों बा बेसेबां गोबाव लेक्सार खोनासंबाय जोंनो मेंबायबा नोंसोरथ' मेंखासिगोन ओंखाम उखैबो खोमा नङा होमबा खिन्थु आं सानो जे आंनिख्रुइ साबसिन नोंसोर हासिनांगोन डाक्टार इन्जिनियार मा फराय साइन्टिस्ट जानांगोन माबा मोनसे सोंलु दंबा माबा मोनसे माबा दंब्ला आंनाव लिरहरनो हागोन आंनि फन नाम्बार दङ आरो इमेलाव लिरबाबो आरो बे इन्टारनेटआव नायबानो आंनि नामखौ माना मोनजोबगोन बिदिनो साबायखर थाबाय गोसो गोरबोनिफ्राय अननाय थाबाय नोंसोरनिसिम आरो आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायबाय दे नोंसोरो आंनिख्रुइ साबसिन हामसिन मोजांसिन गोजौसिन थाखोआव थांगोन होननानै आं मिजिंथिनानै एसेनो आं बिबुंथिखौ फोजोबबाय लोगोसे आं बेयाव रनसाय आरो इस्ट गहपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बर' फरायसाफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय हाजासे थोजासे अननाय खुलुमनाय आरो सिबिनाय साननानै साबायखर होबाय जोंखौ बेयाव लिंहोनो थाखाय एंड आई ऑल्सो थैंक मैं अपना जिगरी दोस्त कोच हॉर्मिंग को भी बहुत बहुत धन्यवाद करता हूँ क्योंकि अपना वैल्यूबल टाइम स्पेयर करके मेरे साथ यहाँ बैठा रहा और मेरे ड्राइवर बन के आया वो खुद कहता है लेकिन मैं नहीं मानता वो मेरा ड्राइवर है मेरा दोस्त ही है और मेरा नवीन चक्रवर्ती मेरा दोस्त जो अभी भी गया बिकॉज दिल्लीयाव थांनांगौमोन बेबो जोबोद साबायखर फोरमायहरदों गोजोननाय फोरमायहरदों दिल्ली इस्ट गहपुर आबसु आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आबसुनिसिम जोंनि थुनलाइ आफाद आरो दैमालु स्कुलनिसिम होनदों जे आं आरो थाबावनो हायोब्ला मोजां जागौमोन इन्टारेक्सन खालामबावगोन साथ्रफोरजों मोजां बिराद मोजां मोनदों बिथांमोननि अननायनि थाखाय आं खुलुमनाय बावहरबाय होननानै बुंदों लोगोसे आं बेखौनो फुननानै बयबो आरो जों कानेक्सन जा बयबो गावजों गाव रायलाय बिमा बिफाखौ खुलुम बयजोंबो रायलाय खिन्थु फार्स्टआव रायलायनो सोलों बोरै रायलायनांगौ लिरनो सोलों ओमफ्राय सानफ्रामबो फरायनानै जाय हायो बेखौ जेबो मिथियाबा माबा मोनथियोबा आंनाव सोंजागोन सोरनावबा सोंजागोन गोरों सोंजो खिन्थु गावनि रायलायनायखौ माब्लाबा बबा बायदि थानाङा बिमा बिफाजों रायलाय सनमान हो मिथिबाय बिमा बिफाजों रायलाय बिदा फंबायजों रायलाय न'खरा सबसे मोजां आरो गोरोन्थि माबा हुदाखौ आजावनाङा जेरै जौ लोंनाय उन्दै बैसोआव बैसो मोना हाबा जानाय बेफोरखौ खालामनाङा मबाइल माबानाय बेफोर टेम्परारि नों जेब्ला जुदि सेटेल जायो जोङो नों खामायनो हायो मबाइल गारि माबाया जाबाय जेरै जोंनि लोगो फुङाव फैनाया नयन चक्रवर्तीया मासाव 5,50,000 रां मोनो होमबा बेथ' जेबो नङा होमब्लाबो ओरैबायदि डाउन टु आर्थ जों बायदिनो जोंनि लोगो गोबां गिदिर गिदिर जोंनि लोगोफ्रा दङ सोरबा आमेरिकायाव सोरबा लन्डनाव माबायाव दङ आं सानो जे नोंसोर जोंनिख्रुइ साबसिन हामसिन खालामनो हागोन मोजां मानसि जानानै मोजां हिउमेन बिं लानानै मोजां जोंनिफ्राय साबसिन जानो हागोन होननानै जोंथ' जेबो नम्बर जोंनिफ्राय गोजानाव थांगोन होननानै आरो गोजान फरेनफ्राव फरायहैनो हायो बेखौ हागोन उनाव आरो माबा मोनसे आइडिया नांगौबा साजेसन नांगौबा सुबुरुन नांगौबा आंखौ फन खालामजागोन नङाबा इमेल लिरहरजागोन आं जेब्लाबो बेयावनो दङ गेजेर आंनि बे जायगानि थाखाय आं बेयावनो फरायनाय ओंखायनो बेखौ बुंनानै आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो खुलुमनाय बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयाव गोजोन्थों बिथां सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो फरायसाफ्रा निसय बुजिदों सारमोनहा गोबां बेसेन गोसा जाय खोथाखौ जों मिथिनो मोनाखैमोन बा साननो हायामोन बेखौ बुंबाय बेनि थाखाय आङो सारनिसिम रोजा रोजा साबायखर जासिदों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि बेजोंनो लोब्बा लाखिनानै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो सानजा गहपुर दखरा एबसुनि मददजों जे फरायसाफोरखौ लानानै केरियार काउन्सिल
होनाय बे दैमालु पन्सायत अफिसनि नब्लां सिङाव लानाय दा बेयाव गाहाय आलासि महरै लेंहरजानाय स्कुल अफ लाइफ साइन्स